थास' आथिं मोजां जाथार हाय लोगोफोर नै जा बलांगुरि बाजाराव अमा फिसा लायनो ओंखारदों ओमफ्राय बलांगुरि बाजाराव मा फानो नायनोसै मा मोनो लाबोदेरनोसै अमा फिसाजों लोगोसे मैगं मोजां मोनबा थाजा मैगं दाम खमाव मोनोनो बेखायनो जोङो लाबोनो सानबाय ओमफ्राय लोगोफोरा भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलाव गोदानबा आरो लोगोसे लाइक आरो कमेन्ट खालामदो थुदो बिदिबा लोगोफोरा भिडिअखौ जोबजासे नायलांदो स्टार्ट खालामसै बर' बाजार मोनबाय ओमफ्राय फुंखायनो गासिबो दखानफोरानो बन्द' गासिबो बन्द' गोजा आरोना मोनसेबो खुलियाखैनो फुंथारना दासो खयथा जादों 6टा गंसेबो दखाना खुलियाखै आरो नै बलांगुरि बाजारनि दिनै बलांगुरियाव मा मोनजायो जाना फैनोसै ने गोथाव गोथावनो मोननोसै बलांगुरि बाजारखौ मोनथारनोसै मा न'मोनथाय बियो फाइनालि मोनफैबाय जोंनि लोगोफोर दा बाजाराव अमा बाजाराव हाबग्रोनोसै होनदो अमा बाजाराव हाबग्रोनाय जानोसै नै लोगोफोर बेनो जाहैबाय बलांगुरिनि अमा फिसानि बाजार आरो नायदो बेसेबां बुरजा अमा फिसा ओमफ्राय थेवब्लाबो दामा खम नङा आरो जों दाम खम होननानैसो थांदोंमोन नाथाय दाम खम नङा आरोना लोगोफोर अमा लाखांनानै जोङो दा नै बाजार खरस खालामनोसै दसे मा मैगं गोथांफोर मोनो खोमा ओरैजाय थांनाय नायनोसै मा मोनो
नै बेखौ लाबोदों मोनसे नै सान्द्रि बेदर आरो ना गोरान फोराननो लहानि आरो इयो बिराद मोजां जायो ना फोराननो लाना फैबाय आं गंसे ओमफ्राय नै मैथा लाबोदों मैथा गोजा ओमफ्राय नै थास' पेन्टा लाबोबाय सामब्राम गायनो लाबोदों टमेट' ओमफ्राय आपेल फिथाइ आपेल फिथाइ लाबोबाय ओमफ्राय ब्लाउस गांसे लाबोदों नै ब्लाउस गांसे देखायलां ब्लाउसखौ गानबा नुखागोन ओमफ्राय नै लाफा लाबोदों आं नै बिराद मोजां मैगं फानो बलांगुरि बाजाराव दुन्दिया लकेल दुन्दिया ओमफ्राय लाफा बेगरबो लाबोदों एसे ओमफ्राय जाहैबाय नैयो ना लास्टाव ना लाबोदों ना बेखिनियानो आरो आं लाबोनाया